ग्रोम गाजा गोमजायै खुंनानै होनो थाखाय रादाय होनाय जाबाय। दे फिसाफोर नोंसोर दानिया थाथ'लायदो आं न' फारसे थांदिनोसै। दे थांदो आदै। जोमै दे बिदिब्ला फिसाफोर नोंसोर गासैबो थाथ'लायदो आंबो न'सिम थांसै। थांदो आयै। थादो दे मादै थादो। माखौ गल' गथ' नायबाय थाखोब्रा? दे अखोरां आरो जोमैनि मोजां मोनज्लायनाया जाफुंनायनि थाखाय जों बयबो खौसेयै गोसो होनानै रंजानानै